Ang मुङा जिराज बर'। आं बेमाराव गोग्लैनानै दङ दा। जोंहा दा थाखा फैसाबो गैया न'आव थांफिननो। जाहाथे नोंथांमोननाव जा एसे डनेसन लुगैदों बेखौ। ब्रेनाव टिउमार जाबाय 3 लाखफोर नांगोन होनना बुंदों। खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। गिबियाव आङो नामखौ फरायनानै होनोसै नोंथांमोननोहाय। बे फंबायनि नामानो जाहैबाय दिनराज बर' आरो बिफानि नामा उपेन बर' आरो बिमानि नामा बादुमि बर' आरो गामिया जाहैबाय फिफाखात पिएसआ खालायगाव आरो डिस्ट्रिक्ट उदालगुरि। दिनराज फंबायनि ब्रेनावहाय माने टिउमार जादों जाहैदों। बे टिउमारखौ फाहामनो थाखाय बिथांमोनावहाय रांनि बिराद आंखाल। बिथांमोना गोरिब न'खरनि मानसि, बिनि थाखायनो नोंथांमोनावहाय अनसुंथाइ खावलायदों। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना लाग्रोदो। खुलुमबाय रायजोफोरा, गथ'आ दिनै क्लास 9आव फरायनायमोन। दा मा रखम जाखो, ब्रेनाव टिउमार जाबाय। दा बे अपारेशननि थाखाय अपारेशन खालामना दा बेखौ माबाना लांनो थाखाय दा 3 लाखफोर नांगोन होनना बुंदों। दा बेफोरबो फैसाफोराबो गैया जाबाय। जोब्बाय दा मारै लांगोन मारै थागोन, थाबाबो बारायलांबाय थायो फैसाया। माबाफोर हायोमा अननानै माहाय मांला बे होनना जों लाना थांनो थाखाय सेस्था खालामदों। मा खालामो दसे अनहरदो, हेल्प खालामहरदो रायजो राजाफोरा अननानै बुंनानै आं दोननाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, आंनि मुङा जिराज बर'। आं टिउमार बेमार जानानै दा हस्पिटालाव दङ। आंहा अपारेशनबो जाखांबाय। दा जोंहा न'आव अपारेशन जाखांनायनि उनाव आंखौ न'आव लांफिननो थाखा फैसा गैया। बेनि थाखायनो न'आव थांफिननो जोंखौ नोंथांमोननियाव डनेसन बिनाय जाबाय। जोंनियाव दा रांबो गैया, बेनि थाखायनो नोंथांमोननियाव जा एसे डनेसन मोननो लुबैयो बेखौ मोनगोन होनना आसा फारिनाय थाबाय। खुलुमबाय। आंहा गथ'आ बेमाराव गोग्लैना दङ। आंहा बेखौ जाहाथे टिउमार ब्रेनाव हा जाना दङ, बेखौ जाहाथे आंखौ माहाय सहाय खालामगोन होननानै आं बेखौ खावलायदों। बेखायनो दा नै आं हस्पिटालाव दङ, बेखौ रावबो आंखौ सहाय खालामाखै। बेखायनो सहाय खालामगोन होननानै आंखौ सहाय लुगैदों आरो बेखिनियानो आरो मा खालामदों आरो थाखा फैसा गैया जादों। 3 लाखसो नांगौ होनना बुंदों डक्टरा, बेबायदि बुंदों आरो दायो। दा फैसा आखायावबो गैया माबो गैया, बेबायदिहाय जों सानैजों दुखुथिया खालामनानै दङ आरो दा गथ'खौ माबोरै लांगोन दा बेखौनो सिन्था खालामबाय थादों जोङो। थाखाबो गैया माबो गैया, बिदि खस्थ' खालामनानै थाबाय थादों आरो बेखौ जाहाथे माहाय हेल्प खालामगोन होननानै जों आसा खालामदों आरो बेबो दे। खुलुमबाय। आं मुङा जिराज बर'। आं बेमाराव गोग्लैनानै दङ दा। जोंहा दा थाखा फैसाबो गैया न'आव थांफिननो। जाहाथे नोंथांमोननाव जा एसे डनेसन लुगैदों बेखौ मोनगोन होनना आसा फारिनाय थाबाय। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नुखांबाय जानो हागौ। जाय बिथांमोना गोसो गुदुं, नोंथांमोना बिथांनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै हरनो हागोन। आङो बेंक एकाउन्टखौ स्क्रिनावबो होबाय आरो डिसक्रिपसनावबो होगोन। नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय जादों। आङो बे भिडिअ'खौ मोननानै दासो मेंब्रां बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। नोंथांमोना बेसेबां हेल्प खालामा बे नोंथांमोननि सायावसै। जेब्ला आंनि न'खरनि जाथाय जायो अब्ला आंबो गोबां हालाय हाफाय जादों। गोबां ओरै थांलाय एप्लिकेसन लिरनानै हैलाय मालाय। एप्लिकेसन लिरनानै हैब्लाबो बे दैदेनगिरि बिथांमोनजों आङो लाखिजायाखै, ओरै सनमानखौनो दोनजायाखै। ओरैबायदि माने जोङो मानसिया नङा जाहैबाय दा,
बिथांमोनाबो मानसि नाय मानसिसो हेल्प खालामो मिथिबायना। दा बे एप्लिकेसनखौ आङो दासिमबो दोननानै लादों आंनि पकेटावनो दङ। दा माथो खालामो बेबायदिनो न'खराव जाथाय जायोब्ला बिराद हामफ्ला थिमफ्ला ओरै थांलाय जायो मानसिया, थेवबो मदद मोननो फैया आरोना। दा बिथाङाबो आं जेरै जादों बिथाङाबो बेबायदिनो जानानै दङ। दा नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना बेसेबां मदद खालामनो हायो, थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा बेसेबां हायो बे नोंथांमोननि सायावसो। दा मैयाथ' मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदोंमोन मददनि कमेन्टआव, जेब्ला आंनाखि प्रकाश फंबायनि भिडिअ बानायो अब्ला। दा नोंथांमोनखौ नायनोसै बेसेबां मदद खालामहरनो हायो। नोंथांमोना आंनो वाट्सएपआव हरनो हागोन स्क्रिनशट खालामनानै, आङो स्क्रिनाव होगासिनो दं आंनि वाट्सएप नाम्बारखौ। दा बेनोसै आरोना नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।